सेन्ट्रेल इयुथनि बानजायनायाव जे जोङो माराथन खारनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेयो फ्राय जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। दा प्राइज डिस्ट्रिबिउसन हौवाफोरनिया जों अलरेडि हरखांबाय। दा फार्स्ट प्राइज हिसाबै जोंहा बेंगलनि मोनदों, सेकेन्ड प्राइज हिसाबै इउपिनि मोनदों, थार्ड प्राइज हिसाबै जोंहा बड'लेण्डनिफ्रायनो बाक्सानिफ्राय मोननाय जादों। दा बिदिनो जोङो 10 जन कनसलेसन प्राइज बेयावबो जोंनि बड'लेण्डनिफ्राय फ्राय 6-7 जनसोआनो मोननाय जाहैबाय। दा जोंहा हिनजावफोर हिसाबै गार्ल्सफोर हिसाबै बिथांमोनहा दासिमबो जोबाखै। दासिमाव जाय बिथाङा फार्स्ट मोनदों बिथाङाल' बेयाव सौफैनो हानाय जादों। दा बिथाङा झारखन्डनि। दा बिथांनो अलरेडि जोङो प्राइजखौ गथायनाय जाबाय। जाय बिथांमोनहा खारगासिनो दं एसे उनाव हयथ' बिथांमोनहा फ्राय आधा घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो बिथांमोना हयथ' सौफैजोबगोन। दा सौफैनाय लोगो लोगो जों कनसलेसनजों लोगोसे सेकेन्ड थार्ड बिथांमोननो जोङो दसे उननि गेजेरावनो हरनाय जागोन। दा दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया स्पेसियेलि जोङो ड्राग्सनि एगेन्स्टै लानाय जादों। जिहेथु जोंनि समाजाव स्पेसियेलि जोंनि बड'लेण्डआवबो जों होननांगोन दा दिनै जोंनि लाइमोनफ्रा गोबां ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जों नुनो मोनदों। गाज्रि खामानिजों माने लोहाबनानै थानाय बेखौ जों नुनो मोनदों। जाहाथे बेफोर जोंनि समाजनिफ्राय गैया जायो, जोंनि बड'लेण्डनिफ्राय जाहाथे गैया जायो, बिनि सायाव जाहाथे एवारनेस होनो थाखाय जोङो बे माराथननि असिलायै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बेखौ जोङो गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव जोङो खालामग्रोनाय जाबाय। बेखौ बनरगावनिफ्राय सेरफांगुरियाव फोजोबनाय हाबाफारिजों जों लानाय जाबाय। आरो जोङो समखौ नायनानै जों बे दैज्लां बोथोरनि सिगांनो फ्राय जोङो मोननैसो ओरै चिरां, बाक्सा, उदालगुरि जों बेयावबो खालामलांनो थाखाय जोङो फारि फारि खालामलांनो थाखाय आखायाव लानाय जादों। दिनैनि बे माराथनाव बबे बबे रायजोनिफ्राय आरो साबेसेसो बादायारिफोर? दा दिनैनि बे माराथन जे हाबाफारि बेयाव गोबां रायजोनिफ्रायनो फैदों। इउपिनिफ्राय फैदों, झारखन्डनि फैदों, बेंगलनिफ्राय फैदों। थिग बिदिनो जोंनि बड'लेण्डनिफ्राय फ्राय बांसिनानो जोंनि बड'लेण्डनिनो बर'फोरबो दङ, बेयाव गुबुन गुबुन जाथिफोरबो दङ। थिग बिदिनो बिहारनिफ्रायबो किसुमान दङ। आरो गासै टटेल नियार एबाउट 500 400नि एसे गोजौआव माने बेखिनि हाबाफारियाव बाहागो लादों। अनलाइन जोंहा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन, 800नि गोजौआव रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। दा बेयाव पार्टिसिपेट खालामफैनाया जोंहा 400नि एसे गोजौआव, 500नि गेजेराव माने पार्टिसिपेट खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव बेबायदि हाबाफारि लालांबाय जोङो टाइमखौ नायनानै लालांबाय थागोन। जिहेथु जोंहा इलेक्सनाबो खाथियाव फैबाय। दा इलेक्सन खाथियाव लाहैयोब्ला जोङो एसे उसुबिदाबो जानो हागौ। बिनिखायनो जोङो दैज्लांनि सिगां जा हायो जोङो मोननैसो जिल्लाखौ जों फोजोबनो थाखाय आखायाव लानाय जादों। माबायदि मोनदों माराथन खारनायाव? मोजां मोनदों सार। बेनि अर्गानाइजारफोरखौबो आं मोजां मोनदों। इउपिफोरनि लामाफ्राबो मोजां, मा पजिसन खारनानै मोजां मोनदों। 5th नाम्बार पजिसनाव मोनदों। औ, बेसे किल'मिटार? 34 किल'मिटार। बाथि पजिसनाव नोंथाङा जायगा आवग्रिनो हाबाय, माबायदि मोनदों गोसोखौ? ना बेनि सिगां आरो जायगा आवग्रिनो हाबावगौमोन? औ, हागौमोन माबायदि हानायालाय। दा उदै प्रब्लेम जादों, फायखाना खननै खालामबोदों बेनि थाखाय। औ, गेजेर खन्द'आव बेनि थाखाय। फार्स्ट पजिसन मोननो हागौमोन नोङो? औ, हागौमोन। बेसेबांसो टाइम लस जागोन लामायावहाय? बिदिनो 28 मिनिट बा 30 मिनिट लसआनो जादों आंना। ट्राइ खालामगोन नेक्स्ट टाइम। औ, जुदि होबावबा ट्राइ खालामगोन। माब्लानिफ्राय खारनायखौ जागायजेनदों? आङो 2015निफ्रायनो साख्रि मोननायनि सिगांनिफ्रायनो आङो प्रेक्टिस खालामबोगासिनो दं। मा मावो? आं दा आसाम कामान्डआव मावो। औ, माला मोनदों? आङो 2022आव मोनदों। मा नाम? आंना प्रितम नार्जारि। चिरां, बाक्सा, उदालगुरियावबो जाबावगोन, बाहागो लागोन नों? लागोन। औ, बेनि सिगां बबे कम्पिटिसनफ्राव बाहागो लादों? बिनि सिगां आं अल आसामाव जेरावबो जाया मानो खारजोबो आङो। आङो फार्स्ट, सेकेन्ड, थार्दल' लाखायो। बे मोनथामावल'। बेयावबो फार्स्ट मोननायनि मिजिंथि दं? मिजिंथिदोंमोन। औ, खिन्थु गुबुन रायजोनि बादायारियासो दा दिनै सेथि जायगा आवग्रिनो हाबाय। औ, जेबो नङा, थेवबाबो नेक्स्टआवहाय मोजाङै ट्राइ खालामनानै फैफिनगोन। दा नोंथाङा डिउटिखौ सुटि लाना फैदों नामा? सुटिथ' नङा, आङो दा बेलासियाव सहैनानै धेमाजियाव दाहाय बेलासियाव थांनांगौ आङो। पस्टिंआ बहा? पस्टिंआ आंनाथ' डिब्रुगड़आव, ओमफ्राय दा गुवाहाटि काइलिपारायाव स्पर्ट्सआव थाथ'यो आङो। मा जिल्लानि नोंथां? आङो क'क्राझार जिल्लानि। क'क्राझार जिल्ला, मा गामि? नम्बर 2 फानबारि। औ। आपको पता चला? फेसबुक पे मिला, सोशल मीडिया से मिल गया। तो उस पे बाद रजिस्ट्रेशन किए तो हो गया, फिर यहाँ चले आए एड्रेस। कहाँ से? यूपी अयोध्या से। आप लोग प्रोफेशनल माराथन रन क्या? नहीं, बस थोड़ी बहुत नॉर्मल।
पहले पार्टिसिपेट किया था इस माराथन? नहीं, यहाँ पर असल में हम फर्स्ट टाइम आए हैं। फर्स्ट टाइम है। क्या नाम है आपका? विकास वर्मा। कैसा लगा अभी? नहीं, बहुत अच्छा लग रहा है, यहाँ पे पार्टिसिपेट किए हैं तो अच्छा लग रहा है। रहने का ये व्यवस्था बहुत अच्छी की गई है। आप थोड़ा बताइए, आप लोग कैसे है, कितने आदमी आए हैं बिहार से? यहाँ पे 2 लोग हैं। 2 लोग ही आए हैं। जी। दूसरा कन आए हैं 8 लोग, लेकिन 6 लोग उधर चले गए हैं, वो गुवाहाटी। जी, यहाँ मेरा फर्स्ट टाइम है। राकेश यादव नाम है, अयोध्या यूपी। जी कैसा लगा? अलग जगह में भी रन कर रहे क्या? हाँ, जो अपने यूपी में कई बार खेल चुके हैं जी। यहाँ मेरा फर्स्ट टाइम है। कैसा लगा? अच्छा लग रहा है जी। आपका नाम क्या है? हम ये आर्मी का भर्ती देख रहे थे, इसीलिए थोड़ा काफ़ी कॉन्फिडेंस कम है, और उसके बाद तो अब जो होगा देखा जाएगा। क्या सोचते हो अभी आज का जो दौर है उसका पार्टिसिपेट? अच्छा है, सोच रहे हैं बेस्ट परफॉर्मेंस करें जी। ठीक है, थैंक्स। मैं वेस्ट बंगाल का हूँ, खड़गपुर से आया हूँ। मेरा जिला तो पश्चिम में फर्स्ट मिला। फर्स्ट मिला। कैसा महसूस किया? बहुत अच्छा लग रहा है। ये पहली बार है क्या? हाँ, मैं आसाम दौड़ पहली बार आया हूँ। इससे पहले और भागे है कोलकाता पुलिस मैराथन भागे है, हमारा उधर भागे है। कितने किलोमीटर था? 34-35। टाइम लगा? 2 घंटा 2 2 घंटे तक। पंचानन दे रहा। अब कितना आवर्स प्रैक्टिस करता है? प्रैक्टिस इतना नहीं करते हैं, वो ज़्यादा करते हैं। मैं तो 10 किलोमीटर 5 किलोमीटर रन आ रहा हूँ। स्टेट खेला बहुत बार, बहुत ज़्यादा हो गया रेस 35। और कौन सा स्टेट में पार्टिसिपेट किया? मैं स्टेट खेला भी, नेशनल में किया हूँ 2 बार। नेशनल क्रॉस कंट्री नेशनल किया हूँ। क्या नाम है, कहाँ से आए हो? ममता कुमारी है, मैं झारखंड रांची डिस्ट्रिक्ट से आई हूँ। फर्स्ट पोजीशन मिला? मुझे फर्स्ट पोजीशन मिला है, जिसमें प्राइस 50,000 है। पहले भी ऐसा भाग लिया था ऐसा? ये पहली बार है 34 किलोमीटर। पहले कितना किलोमीटर दौड़ा? 10 से 12, इससे ज्यादा नहीं। पहले भी और जीत चुका है आपके पास? यस सर, लास्ट 30। इधर पार्टिसिपेट करके कैसा लगा? 34 किलोमीटर पहली बार दौड़ी तो हालत पूरा खराब हो गया। फिर भी अच्छा लगा। हाँ, अब अच्छा लग रहा है। फर्स्ट प्राइज मिला, अच्छा लगा? हाँ, बहुत अच्छा लग रहा है। बोडोलैंड पे पहली बार है शायद। पहली बार है। हाँ, थैंक यू।